Hello everyone, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि हायना बर' इउटुब चेनेलाव बरायहरबाय। लोगोफोर आंनि भिडिअ दिनैहाय जादों माने जोंहा माइरं गोदान बावहांदों आरो ओमफ्राय आं बेखौनो फिसा भिडिअ लालायबाय आरो नोंथांमोननोबो शेयार खालामलायबाय आरो ओमफ्राय आङो दा मा होनो अनखौ देगासिनो दं आरो माने खामानि दामानि मावनो हाथा बिदा फुंजा जायो नालाय ओमफ्राय बिदिनो भिडिअ लाना होलायनो माने सोलाबलाया आरो ओमफ्राय होमबाबो आङो खस्थ' मस्थ'नो रायजानानैबाबो भिडिअखौ लाथारनायसै आरो खस्थ'यैब्लाबो ओमफ्राय आंखौ दा शेयाराव दोननोसो लादों आरो मैयानो लास्टनो आघोन मासाबो भिडिअफोरखौथ' आं बांसिन फुरायैनो लाजोबनोनो हाखादिया बेबायदिनो जि हायो फिसा फिसा बेखौनो खोन्थालांबाय लोगोफोर नोंथांमोनहा नायलांदो। ओमफ्राय दौरिया गासैबो फुजानि माने नांनाय खिनिखौ बावथाय मुवाफोरखौ होलागासिनो दङ फ्राय जाबायानो माइनाव थिखांगोन आरो माइनाव दोनहैगोन। माइनावखौहाय आइजों ओमफ्राय आगैजोंसो लागोन आरो सरि लोगोफोर माने सङा मिलायदिया आरो ना इजो ओमफ्राय होनबाबो आं संखौनो बिराद मोजां मोनखायो ओमफ्राय आं होनबाबो मिलायाब्लाबो आं बेखौनो होदों आरो ओमफ्राय बाथौखौहाय खनबा गिदिंखांनानै न' सिङाव दोनहैयो आरो माइनाव दोनग्रा न'मा न'आवसो दोनो जोंहा ओमफ्राय दानिया लांबाय लोगोफोर आंनि भिडिअआ बेखिनियानोसै ओमफ्राय नोंथांमोनहा बेखिनियावनोसै बाय बाय लोगोफोर थेंक इउ।